हेल' गुड मर्निं लोगोफोर दिनै फुंनि समाव गोजोन फुंबिलिनि समाव गासैखौबो बरायहरबाय लोगोसे दिनै कातिनि 1 तारिख गासिबो जायगायावनो दिनै आइ माइनावखौ बाथौ थानसालियाव निफ्राय बरायो बिदिनो जोंनि गामियावबो मोनसे फोरबो दं बे फोरबोआव दिनै आइ माइनावखौ बाथौनि थानसालिनिफ्राय गासैनिबो न'खर न'खर बरायनानै लाङो आरो दिनैनि डेटआव तो जों गामियावबो मोनसे प्रग्राम दं बे प्रग्रामा माबायदि जायो नोंथांमोननो दिन्थिहरनोसै तो आं दोनथ'फाबाय थादो लोगोफोर दिनै खिन्थु केमेरामेना आं नङा केमेरामेना आंनि वाइफआसो तो बिनि थ्रुयैनो नोंथांमोना नायलांबाय था माबायदि दिनैनि जों गामिनि प्रग्रामा जों गामियाव थानाय आइ माइनावनि फोरबो फालिनाया माबायदि जायो नोंथांमोना नायलांबाय था बिदिनो तो चलो आगैमोननो आं मोनसे बाथ्रा खोन्थालांनो नागिरदों आरो ना माने बिराद दावराव आरो ना जोंनि साउन्डबो खोनानाय नङा माथोबो खोनानाय नङा जों गामिनि सबायजार गामिनि रायजोफोरखौ नायलो आरो रायजोफोरा खामानि मावगासिनो दङ जोङो साहा फुदुंबाय दङ आरो जोंनि गासै बिबनांखानाय जों गामिनि रायजोफोरा खामानि मावगासिनो दं आरो जाबायाबा रायजोफोरा नावमान आगैमोन जोंनिया जाबाय सेंग्राफोरानो जों गामिनिया हाय हेल' रायजोफोर बे जाबाय सेंग्राफोरा बेनो आरो बै जाबाय जानाय बे जोंना गामिना दौरिया लामायाव गेटआव माने बेनिखाय गोथार बानायग्रोयो आरोना आगैमोन दे आंखौबो बेबो लोंनानै गोथार जानोसै आरोना मानो मिनदो जाबाय बिहाव जायो आंखो जों गामिनि आर'ज हानजाया बेनो आरोना आगैमोन
Klum Mainaw लांनोसै दाना रेडि लाबायनो गासिबो रेडि जाजोब्बाय आरो माइनाव लांनायनो बयबो गुफुर गुफुर
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ